खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। आसामाव चाइल्ड पर्नग्राफि दिहुननाय आरो फोसावनायनि दायाव सा 8 सुबुंखौ खादों, बुंदों CID। लामा जाब्रबथायाव 3 सुबुंनि जिउ खहा। गौरव गगैआ मदिनो लाइजाम लिरहरना जुबिन गार्गनो भारत रत्न होनो दाबि खालामदों। अमित शाहआ गुवाहाटीआव बिजेपिनि मोनसे गोजौ थाखोनि मेलाव बाहागो लादों। श्रीभूमिआव लामा जाब्रबथाय, जाथायसालियावनो 2 जिउ खहा, सा 17 जोखोम। त्रिपुरायाव 2 कौटि बेसेननि गान्जा सिलिंखार खालामदों। बेंगालराव आसामनि 4 लाइमोननि गोथै सह बोखांदों। क'क्राझाराव मोसौ सिखाव बुथारनाय जाथायनि सा 14 दायनिगिरिया हमजाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम पुलिसनि क्राइम इनभेस्टिगेशन बिफाना शुक्रबारखालि चाइल्ड पर्नग्राफि दिहुननाय आरो फोसावनायाव लोब्बा गोनां खमैबो सा 8 सुबुंफोरखौ खानानै प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुअल अफेन्सेस आयेननि दफाफोरनि सिङाव जेरा खालामनाय जायो। CIDनि एडिशनेल SPआ बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला गुवाहाटीजों लोगोसेनो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव मुगैथावै गथ'साफोरनि आथोनारि गाज्रि बाहायनाय मुवाफोरखौ नोजोर होनानै मोनसे अपारेशनखौ जागायदों, जायनि फिथाइ महरै मावख'आरिफोरा गासै सा 8 सुबुंखौ खाना आयेन बायदि राहा लानायखौ मिथिनो हायो। बेनि अनगायैबो पुलिसआ बे दायाव बाहायजानाय मबाइल फन आरो गुबुन गोबां इलेक्ट्रनिक आयेनफोरखौ जब्द खालामनो मोनो। जाथायजों लोब्बा गोनां हमजानाय सुबुंफोरा फारियै गलाघाटनि दुलुर बरुवा, रन्जय दत्त, प्रियम हेन्डिक, कामरुप मेट्र'नि हेमन्त कलिता, कामरुप पलासबारिनि मिन्जाह खान, बरपेटा बागबरिनि आसान आली अहमद आरो बजाले पाटारकुशनि दिलबर हुसेन। बिसुरनानै हमजानाय दायनिगिरिनि सिनायथिखौ दासिमबो फोसावनाय जायाखै। बे समाव पुलिसआ बिसोरखौ बिजिरसालियाव दिन्थिनायनि उनाव फिन नायबिजिरनायनि थिरांथा लादों। सिलचर जिल्लायाव थानाय सिलचर इम्फल हादोरारि राजालामायाव थानाय रंपुर क्लक टावारनि साखाथियाव लामा जाब्रबथायजों जाथायसालियाव सासे बाइक सालायग्रानि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ काछार जिल्लानि उत्तरबननि सालगंगानि थागिरि प्रदीप धर होननानै सिनायथिदों। मिथिनाय बादिब्ला बियो गुबुन सासे सेंग्राजों बाइक सालायबाय थानाय समावनो गोख्रै खारनाय डाम्पार गारिया बिसोरजों सौग्रावनायाव बे दुखुनांथाव जाथाया सोमजिदोंमोन। जाब्रबथायाव जोखोम जानाय राजदीप धरखौ बे समाव सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लानानै थाङो। खौरां मोननायनि उनाव पुलिसआ गोथै सहखौ बोखांना जाथायनि बागै नायबिजिरनाय जायो। हरखाबै सोमजिनाय बे लामा जाब्रबथायखौ लानानै जायगानि सुबुंफोरा रागा जोंना दसे समनि थाखाय लामाखौ होबथेनानै दोनदोंमोन। बेनि अनगायैबो शिबसागर जिल्लानि डिमुआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायनि खौरां मोन्दों। मिथिनो हानाय बादिब्ला लामा सेरनि धाबानि साखाथियाव गंसे बोलेर' गारि आरो गंसे ट्राकनि गेजेराव बे जाब्रबथाया सोमजिदोंमोन। बे सौग्रावनायाव 2 सुबुंनि जिउ खहा जायो। खौरां होनाय समसिम बोलि जानांनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ रोखा खालामनो हानाय जायाखै। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो लकसभायाव हेंथा दोलोनि लेङाइ दैदेनगिरि गौरव गगैआ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गंसे लाइजाम लिरहरदों। आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनो भारत हादरनि देरसिन नोगोरारि बान्था भारत रत्न होनो थाखाय गौरव गगैआ लाइजामनि गेजेरजों गाहाय मन्त्रिखौ खावलायहरदों। गाहाय मन्त्रिनो दैथायहरनाय लाइजामाव गौरव गगैआ मुंख'दों दि आसामनि गोग्गानां आरो आसामबासिनि हार्टथ्रब देंखोगिरि जुबिन गार्गनि अबथिरा रुंसारि जानाया आसामजों लोगोसे गासै सा-सानजा ओनसोलाव सोमोनांहोदों। 2025 मायथाइनि 3 दिसेम्बर खालिबो सदनाव गौरव गगैआ जुबिन गार्गनो भारत रत्न होनो दाबि खालामनायखौ लाइजामनि गेजेरजों गाहाय मन्त्रिनो मिथिहोदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनो भारत रत्न होयोब्ला रुंसारि जानायनि उनाव बिथांनि हादरारि मान होनाय जागोन होननानैबो गौरव गगैआ लाइजामाव दाबि खालामदों। शुक्रबारखालि मोनाबिलियाव रायजोआरि बिजेपिनि गोजौ थाखोनि मोनसे जर'खा मेल जानानै थाङो। बिधानसभा बिसायख'थिनि सिगां सिगां जानाय बिजेपिनि बे गोजौ थाखोनि मेलाव मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ बाहागो लादों। रायजोआरि बिजेपिनि गाहाय मावख' अटल बिहारी बाजपेयी भवनाव खुंजानाय बे मेलाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मिरुनि नखर मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियाजों लोगोसे दोलोनि गोबांसा दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बिजेपिनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मैयानि मेलाव बिजेपिया जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय आफादारि आयदा आरो बिसायख'थिनि आदब खायदा एबा प्लेन पलिसि थियारि खालामनायनि सायाव सावरायनाय जायो। बे मेलाव एनडिएनि लोगो दोलो एजिपि आरो बिपिएफजों मासि रानलायनायनि सायावबो सावरायनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो बिटिआरआव बिपिएफ आरो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि एना-एनिखौ नोजोर होनानै जानो गोनां बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनो मासि होनो हाथावना हाथावैनि सायावबो सावरायनाय जायो।
मिथिहोनाय बादिब्ला बिसायख'थि फोसावदिंनाय आरो मित्र ज'टनि बाहागोआरि दोलोफोरजों लोगोसे गुदि खोलोबआव गोरोबलायनायनि सायावबो सावरायनाय जायो। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिगाङावनो बुंदोंमोन दि बिधान सभानि बिसायख'थिनि थाखाय एनडिएनि मासि रानलायनायनि हाबाफारिया फेब्रुवारि दाननि गेजेरसिमाव जोबगोन आरो फैगौ दाननि जोबनायथिं बिजेपि दोलोनि बिजाथिनि फारिलाइखौ थि खालामनाय जागोन। श्रीभूमि जिल्लायाव जानाय गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै दावबायारिया जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे सा-7 दावबायारिफोरा गोब्राबै जखम जायो। दिनै फुंनि 6 रिंगासोआव श्रीभूमि चौगुरि ओनसोलाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। अभार स्पिड फैनाय डाम्पारा दावबायारि रोगानाय गंसे ट्रेभेलारखौ सौनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गोबारै फैनाय TR05H1738 नम्बरनि डाम्पारा AS10C6667 नम्बरनि ट्रेभेलारखौ सौख्रेबो। जाउनाव दावबायारि रोगानाय ट्रेभेलारआ लामा सेरनि हाखराव गलाङो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सानै सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि जिउ गोमानानै सानै सुबुंखौ नीरज दास आरो तपन बिश्वनाथ होननानै सिनायथिनो हादों। गुबुन फारसे बे गिख्रंथाव जाब्रबथायखौ खालामनायनि उनाव डाम्पारनि ड्राइभारआ जाथायसालियावनो खारखोमा लांनो नाजादोंमोनब्लाबो जायगानि सुबुंफ्रा होसोनानै हमनो हायो। रिपर्ट बायदिब्ला जाब्रबथाय जानायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि सुबुंफ्रा रेस्किउ अपारेशन खालामो आरो जखम जानाय दावबायारिफोरखौ बोखांनानै देहा फाहामसालियाव दैथायहरो। उननि समाव बदरपुर पुलिसआ जाथायसालियाव थांनानै जिउ गोमानायफोरखौ सह'खौ बोखांहैयो आरो गंनैबो गारिखौ जब्द खालामो। जाब्रबथायाव जखम जानाय दावबायारिफोरखौ रीना मालाकार, सजल मालाकार, रन्जिता मालाकार, प्रदीप रय, वीरेन्द्र नाथ तालुकदार, रणधीर दास, प्रणब राय, मनोज रय, चंदन दे, कृष्ण सूत्रधर, सुप्रान दास, लिपिका दास, सुमति बिश्वास, अतिअली दास राय, प्रदीप राय, पश्याम राय आरो मनीषा बिश्वास होननानै सिनायथिदों। आसाम राइफल्सआ रैखाथि हान्जा आरो नोगोरारि एजेन्सिफोरजों जयै लोगो नांना अपारेशन खालामना त्रिपुरानि माखासे ओनसोलफोराव गोसारना थानाय आयेन बेरेखा गान्जा आबादफोरखौ सिलिंखार खालामो। खौरां मोननाय बादिब्ला सेपाहिजाला जिल्ला पुलिस, हाग्रा बिफान, बर्डार सिकिउरिटि फर्स आरो त्रिपुरा स्टेट राइफल्सआ जयै लोगो नांना आगरतलानिफ्राय 48 किल'मिटारसो खोलाहा थानाय कमलनगर आरो विजयनगर ओनसोलफोराव बे अपारेशनखौ खालामनायाव आबुङै जाफुंसारदों। अपारेशननि समाव आबादथिलिफोराव गायनाय खमैबो 1,80,000सो गान्जा बिफांफोरखौ नागिरनानै सिलिंखार खालामो। बेफोरखौ हाथाइनि बेसेनाव गासै 27 कौटिसो जागोन होननानै आसाम राइफल्सआ रिपर्टआव बुंदों। बेनि अनगायैबो मोनसे बिबुंथियाव बिसोरो ओनसोलाव फेग्रा मुवानि नेटवर्कखौ होबथानो थाखाय अपारेशनखौ सोलिबाय थाहोगोन होनना फोरमायो। गुबुन रायजोआव खामानि नागिरनानै थांनाय आसामनि 7 लाइमोननि गोथै सह बोखांनो हादों। बेंगालुरुआव सोमोनांथाव मोनसे खथायावनो बोखांनो हादों आसामनि 7 लाइमोननि गोथै सह। बेंगालुरुआव खामानि नागिरना थांनानै अबथिरा जिउ गोमाहैनाय आसामनि 7 लाइमोनफोरखौ लखिमपुर जिल्लानि थाकुवाखाना, उफेरा जिल्लानि खिलामारा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय उजनि बरसामुख गामिनि नरेन्द्र टाइट, धनन्जय टाइट, टिक्टर टाइट आरो सालमारानि जयन्त सिटेन होननानै सिनायथिनो हानाय जादों। बेंगालुरुआव मोनसे खथा सिङावनो थाकुवाखानानि बै 7 लाइमोननि गोथै सह बोखांनो हानाय खौराङा ओनसोलाव सोमोनांहोदों आरो दुखुथिया नखराव दुखुनि सायखं लाबोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बै 7 लाइमोना बेंगालुरुनि मोनसे कका-कला कम्पानियाव खामानि मावोमोन आरो भारा रां लानानै मोनसे खथायावनो थायोमोन। नाथाय थांनाय हराव बिसोर 7निबो गोथै सहखौ खथा सिङावनो सोमोनांथावै बोखांनो हायो। मख'नो गोनांदि सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। अब्लाबो बिस गोनां आदार मोनजानायनि जुनै बे जाथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों आरो पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। क'क्राझाराव मोसौ सिखाव बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय सा-14 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय। क'क्राझार जिल्लानि फटगाव टिलापारायाव सासे मोसौ सिखाव बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय सा-14 दायनिगिरिफोरखौ क'क्राझार पुलिसआ हमबाय। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि टिलापारा गामिनि रायजोफोरा सासे मोसौ सिखावखौ हमनो हानायनि उनाव हानजायारि गाग्लोबनानै जिउ फोजोबदोंमोन। कारिगावआव मोसौ सिखाव सन्देह खालामना सासे बर' लाइमोननि जिउ फोजोबनाय आरो गुबुन सानैखौ गोब्राब जोखोम खालामनायनि उनाव बेयो मोसौ सिखाव सन्देहजों बुथारनाय गुबुन मोनसे जाथाय। पुलिसनि रिपर्ट बादिब्ला टिलापारानि थागिरि फागुना नाथनि न'आव मोसौ खावनो फैनाय सिखावफोरनि हानजानि सासे सुबुंखौ रायजोफोरा हमनो हादोंमोन आरो हानजायारि गाग्लोबदोंमोन। बे जाथायाव अनन्त मण्डल मुंनि मोसौ सिखावआ गोब्राब जोखोम जादोंमोन आरो उननि समाव क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो जोबथा हां लायो। बे बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय सा-14 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।